जायो। आं सोंनो गोसो जायो खनले खनले अरजों सावग्लिजानाय उनावबो जिउमाया माबोरै जोनोम लाफिननो हायो मानसिनि गोरबोआव? आं सोंनो गोसो जायो अख्राङाव बिरथिंग्रा मासे दाउआ माबोरै मोनदांनो हायो मोनद' बोथोरनि फाराग? आं सोंनो गोसो जायो उन्दुलांनाय जरासे मेगना माबोरै नुनो हायो फोरजा बेंनायनि सिमां? आं सोंनो गोसो जायो साननि सोराङाव आन्दायग्रा मासे एम्फौआ हरनि खोमसियाव माबोरै जानजि फिदिं फिदिं मोसाग्लांनो हायो? आं सोंनो गोसो जायो बिमानि गोरबोआव 9 दान 9 सान खुद्रि खुद्रि जोनोम लानाय खुदिया सासेया बोथोर सोलायनाय बायदि गाब रुंग'लांनाय बादि माबोरै फबसिनना दोननो हायो जोनोम बुब्लिनि गोथार मोन्दांथि, आरो माबोरै बिसोर बन्दकआव दोनहरनो हायो बिमा अनसुलिनि खुद्रिनाय, गाबनाय आरो मिनिनायफोरखौ? बोथोरालाय बोथोरखासै, दिनै सान्दुंब्ला गाबोन अखा, दिनै दुफाङा बारजों बिखा मावहोदोंब्ला गाबोननो उदाङा सुग्लायहोगोन मावलिनाय थाइजौ बिबारनि मिनिनायजों। दिनै गोलोम बोथोरा दुंखाव होदोंब्ला बैसुमुथिनि सोलेर, गाबोननो दैज्लाङा अखा हादैजों सिदोब खालामफैगोन बिनि गोरबो। सना गाबनि माइ बिदांजों मेसेंनि दुब्लिया दिनै समायफ्लेदोंब्ला गोजां बोथोरनि हावाराव गाबोननो साबथिख'गोन फोथारनि आगानफोर। साननि उनाव दान, दाननि उनाव बोसोर, सम बाबेनगोन, बोथोर थांगोन, नोंबो आंबो बयबो बिदिनो सानसे रुंग'लांगोन। थेवबो आं सोंनो गोसो जायो बारसे गलाबनि फाइलियानो माबोरै खुंहोनो हायो मोनसे संसार? सान हर गाग्लिजा गाग्लिजा लोरला ज्रेद जालांनाय दुब्रि हाग्राया मिनियै मिनियै माबोरै गोबानो हायो निहोरफोरनि थरथिं? आरो आंगो आंगो मोनदांनाय सानरेबफोरानो माबोरै गावस्राहोनो हायो खाबथानानै दोननाय जरासे हां? ब्रा ब्रायैनो खाबथानानै दोनजानाय सिमांफोर। सिमांफ्रा एखमबा अख्राङाव बिरो, एखमबा हायेनाव थाबायो आरो माब्लाबा मोसानि मेगनाव बागुरुम्बा मोसाग्लाङो। नों बुङो आंहा गांखं गैया दाउजों बिरफानो, आंहा जाहार गैया जिब जुनार फेनो, आं दैमा नङा लैथोमायाव बोहैलांनो, आं हाजोबो नङा मिथिंगाखौ गोबानो, आं राजफोलेरनि बिगोमाबो नङा फोरजा माखाखौ खान्थि फोरोंनो। बिसोर अनो नोंखौ, आंखौ, बयखौबो। आरो गोजौ दंफां फांसेनि दालाय हमै हमै सिमां नुनो थिनो गंसे सोहोरनि, जाय सोहोराव थायो हायाव मानबायफेरै जिब एबा दैयाव सानस्रिफेरै ना। आं बुङो फानजारिनि दाउआ अख्राङाव बिरनायनि सिमांल' नुनो हायो, नाथाय बियो मोगथां मुलुगनि अख्रांखौ गोबानो रोङा। मुगानि बान्दा जानानै दाथा, बे मुगानि राजफोलेरा फोरजा खान्थि फोरोङा, फोरजायासो बेङो राजफोलेरखौ। हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैनि निजोरायाबो खफ' जानानै जोमैजोंसो गोरोबहैफिनो, एबा लैथोमानि खफ'आसो अखा जानानै मुलुगाव गिदिर फिसा माखासे दैमानि जोनोम होयो। नों बुङो नङा नङा, बिमानि गाराङासो फिसाखौ रायज्लायनो फोरोङो, गासै मुलुगखौ सोमोन्दोआसो बेंनानै लाखियो। आं फिनो नोंनि मुङै आं लुबैया गोदनायाव गाननो सना बिदां, नोंनि मुङै आं लुबैया बिबारजों फुजिजानो, आरो नोंनि मुङै आं माब्लाबाबो लुबैया गाब फुनदेरनानै समायना खालामनाय खुगानि मोन्थोर। बेखायनोथ' आंनि आंनि होननाय सोदोबा बिखा गंसेमानि बांग्रिं मावहोयो आरो हालाय जाहोयो असे असे मोदोमनाय मोनसे सोमोन्दो, जेराव नोंबो आंबो माब्लाबाबो जों जानो हाया जायो। आरो बिब्दिनो दौलेंजों खाबथाजानाय अखाफोर बायदि ब्रा ब्रायैनो खाबथानानै दोनजायो माखासे सिमां, जाय सिमाङा बुलि होयो लुबैनाय, हास्थायनाय, नाजानाय आरो गाव फोथायथि। अन्थाइ जाथों आंनि लुबैनाय, अन्थाइ जाथों आंनि लुबैनाय,। बोहैथोँ हाजारसे मोदैनि बाना, उसिफावथोँ अखा हादै आंनि सिथ्लायाव, अरजोँ खामग्लिलांथोँ आंनि मेगन, गुस्थि, खोमा आरो खफ' जानानै बिरलांथोँ आंनि हास्थायनाय। नांथोँ गोरबोआव देबोर, मेगना आलौथोँ, बिखाया गावलांथोँ, अन्नाय मुंनि जिरादा आंखौ जोगारलांथोँ आरो गोरबोनि सानस्रिया आंनि अरायनि थाखाय अन्थाइ जालांथों। औ, अन्थाइयानो जालांथों। अब्लासो नों बुजिनाय नङा दाहा, गाबनाय, मोदै आरो अन्नायनि बेसेन। अब्लासो नों मोनदांनाय नङा फोथायनाय आरो फोथायथिनि जिनाहारि जानाया माखौ बुङो। हांमा सुरै सुरै बिसनि लैथोआव सानस्रिनांनाया माखौ होनो। अब्लासो नों मोनथिनाय नङा सिनायै गोरबोनि गोरोबसि खबाम। बेखायनो आंनि लुबैनाय, बोहैथों हाजासे मोदैनि बाना, उसिफावथों अखा हादै आंनि सिथ्लायाव, अरजों खामग्लिलांथों आंनि मेगन, गुस्थि, खोमा आरो खफ' जानानै बिरलांथों आंनि हास्थायनाय। नांथों गोरबोआव देबोर, मेगना आलौथों, बिखाया गावलांथों आरो अन्नाय मुंनि जिरादा आंखौ जोगारलांथों। गोरबोनि सानस्रिया आंनि अरायनि थाखाय अन्थाइ जालांथों, अन्थाइ जालांथों। दाहा गाबनो मालाय सोरनि सिगाङावथो गाबनो, खोनासंनोलाय सोरहाथो सम दं, फोरमायनो मालाय सोरनोथो फोरमायनो। बयहाबो दंजायो दाहानि खंसे दैमा। दाहा दं होनना नोंनोबोथ' फोरमायजाया गोसोनि खोथा, जेराव नोंनो सोरजिनानै दोनखायो रोहो रोहो जोंनाय मोनसे अरन। आरो बेयावनो उन्दुलाय सिखारलाय खालामबाय थायो नोंनि सानफ्रोमबोनि सानदांथि। गोसोफ्रा मानोबा आवबा जानो नागिरो, मिनिनायफ्रा खायसो खालामो आंनि मेगन, आंनि खर'नि खानाय, खोमानि सना, आथिङाव, आखाइयाव, मोदोमाव गाननाय खसाबफ्रानो आंखौ सिरि सिरि बुथार खोमानानै दोननो नागिरो। आरो एखमबा आंखौ दाद्रि होयो। अब्लालाय सोरखौथो फोथायनो, सोरखौथो फोरमायनो? नोंहाबोथ' सम गैया आंनि जारिमिन खोनासंनो। बेखायनोथ' आं मानसिनि सोलाय बिलाइ जानानै उजिनो लुबैदोंमोन, अन्थाइनि सोलाय हा जानानै थानो लुबैदोंमोन, जेराव सान हर नोंनि आगानजों गाफ्लेजाब्लाबो आंनि देहानि सानाय आरो दाहाखौ मोनदांनो आं हां लाग्रा जिब महरै।